बन्द खालामदो रायजोफोर बन्द खालामदो रायजोफोर नङा जायबा गथ' मानसिफोर मेलेम गैयै मानसिफोर बिथांमोना फेसबुकनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनाय धोरोमखौ लानानै बेफोरखौ बन्द खालामदो। समाया बिदि समाया बर'जों बर'नि बिदिनो धोरोमखौ लानानै बुंनो समाया बर'आलाय बेसे बुरजा मानसिफोर दङ। दा बेखिनि मानसिल'आवनो बे मोननै धोरोमखौ लानानै बिदि गावस्रालायनाय जायोबा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे टपिक जाय टपिकआ आथिखालाव जोंनि बर'फोरनि ससियेल मिडियायाव बा फेसबुकनि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ। बे बाथ्राया मानि थाखाय सावरायजादों आं बेखौ मोजाङै मिथिया। जायखिजाया आं एसे मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावै सासे हाबा जादोंमोननो। बे हाबानिफ्रायनो बेबायदि जाथाय जागासिनो दङ आरो जायबा हाबा जादों बेनि मुंखौथ' आं मख'ला। दा बेनि सायावनो गोबां सोंखारलायनाय जागासिनो दङ बर'फोरनि गेजेरावनो। मोनसे फिसा हारिनि गेजेरावनो धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे समाज बिजोंनि गेजेराव गावजों गाव नांलाय खमलाय जागासिनो दङ। आरो दा बेनि गेजेराव सासे जायबा सिख्ला मानसि गथ' मानसि सिख्ला नङा बेयो गथ' मानसि जागोन बे लिरदों मन्दिराव थांनानै मुर्तिआव रजरि माला गानहोना दिनै जोबगोन आं दिनैनो। ओमफ्राय लिरदों बे जेराव मन्दिर दं बेयावनो हास्लाना खिना फैजोबगोन आं र'। आरो लिरदों बियो बे हिन्दुफोरनि खुगाखौ हाला आङो बाथौआवनो खिनासो दोनहैगोन लुगैबाय आङो। बेबायदि लिरदों आरोना बियो। ओमफ्राय आरो लिरबावदों बुंबाय थागोन बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थागोना जाहैबाय माइ लाइफ माइ रुल्स बेबायदि लिरदों। दा बे जोंनि हारिनि गेजेरावनो मोननै धोरोमखौ लानानै नांलाय खमलाय। दा गुबै बाथ्राया मा बेखौ आं ससे बुंनानैसै। दाखालि बावै जाहैबा खृष्टान सिख्ला बिथाङा जोंनि हिन्दु मानसिजों जुलि जादोंमोन। दा बेखौ लानानैनो ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सोंखारलायनाय दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। आं दा बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि धोरोमजों नांलायनो थाखाय रावबो बुङाखै। ना सोरनिबा बिमा बिफाया बुंदों ना मास्टारफोरा बुंदों बेबायदि रावबो बुङाखै। नाथाय जायफोरा बिदि बाथ्राखौ बुंदों बिथांमोना मेलेम गैया साननो रोङा। बे बाथ्राखौ आं बुंनो सानो जायखिजाया बेखौ बन्द खालामनांगौ। जों हारिजों हारि अनलायनांगौ। जोंनि बर' हारिया ओरैबायदि लोरबां आरो बे लोरबांखायाव आरोबाव बे नकथा धोरोमखौ लानानै नांलाय खमलाय खालामनायखौ ज्राब गारनांगौ। मानसि महरै थांना थानांगौ। जेरै गोरिबफोरा जानो थाखाय थांना थाया थांना थानो थाखायसो जायो। नाथाय धोनिफोरा थांना थादों आरो जानो थाखाय थांना थादों। मानोना मोजां मोजां बुस्थु जायो मोजां मोजां बेसाद जायो बेदर जायो ना जायो। नाथाय गोरिब मानसिफोरा बाथिसे मोनजाबानो जागौमोन दिनै ओंख्रि गोथाव मोनजाबानो जागौमोन बेबायदि साननानै संसार जागासिनो दङ। बेफोरखौ साननानै नाय एसे बिजिरनानै नाय। दा बे नकथा बे जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जोंनि बर' हारियाबो एफा बुरजा गैबावा आरो जोंना आलादा रायजोबो गैया। दा बे आलादा रायजो गैयै सायावबो आरो बर'जों बर' खौसे गैयै सायावबो बे नकथा धोरोमखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थानानै मा मोननो। दा बेफोरखौ बन्द खालामनांसिगौ। आरो बेबायदि जाबाय थायोब्लाथाय इयुनाव पुलिस केस होजानायबो जानो हागौ जायफोरा गाज्रि लिरदों। बे गोबां धोरोमनि आफाद गौथुमफोर थायो जेरै बाथौ धोरोमनि आफाद गौथुम थागोन खृष्टान धोरोमनि आफाद गौथुम थागोन। बिथांमोना केसफोरबो होनो हागौ। दा बेनिखायनो जोङो सांग्रां जानाया मोजां। रावबो फुजारिया बा रावबो पास्टरा बा रावबो प्रिस्टआ जायबा गिर्जानि फुजारि जायबा मन्दिरनि फुजारि बिथांमोना बिदि बुङाखै जे नोंथांमोना धोरोमजों धोरोम नांलाय खमलाय खालाम बेबायदि बुङाखै। दा बेनिखायनो बिथांमोना बेनि सायाव दुखु मोननाय फोरमायगोन आरो बेनि सायाव सोंखारनोबो हागौ सोरखौबा पुलिसनि केस बोनो हागौ। दा बेनिखायनो सांग्रां जानाया मोजां। लोगोफोर सांग्रां जादो। बेबायदि गावजों गावनो बेबायदि धोरोमखौ लानानै नांलाय खमलाय खालामनाया मोजां नङा। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। आंथ' बेखौनो बुंनो सानो जोंनि हारिया ओरैबायदि फिसाखौथ' आं बुंला जायखिजाया जोंनि हारिया दासिमबो जौगायाखै। आरो दा बे जौगायैनि सायाव बेबायदि बाथ्राखौ बननानै ससियेल मिडियानि गेजेराव नकथा बाथ्राखौ बननानै नांलाय खमलाय खालामनायखौ ज्राब गारनांगौ। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।